हेल' फ्रेन्ड्स बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। एसएससि जिडि एग्जाम जासिगोन 16 नभेम्बर एबा गाबोननिफ्राय। दा नोंथांमोना मा लांफानांगोन आरो मा खालामनांगौ आरो बोरै लगइन खालामनांगौ अनलाइन एग्जाम लिरोब्ला जायफोरा खनसेबो एग्जाम लिरफेराखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो हानायसेबां शेयार खालाम। बेनिफ्राय आइडि प्रुफ मा लांमारनांगोन, बेनिफ्राय कभिड नोंथांमोना डिक्लेरेसन। थ' बेखौ नांथारगौना नांथारा आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन। थ' जायफ्रा मिस्टेक मावो नोंथांमोना एग्जाम होनो हानाय नङा, केन्सेल जागोन। स' बेखायनो नोंथांमोना हानायसेबां नायलां। बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङ लोगोफोर, नोंथांमोना बेखौ जेब्लायबो गोसोआव ला। देग्लाय एग्जामाव एसएससि जिडिआव नेगेटिभ मार्क्स दङ। दा बेनो जाबाय 1/4। दा जायफोर नोंथांमोना एन्सार होगोन मोनब्रै रं एबा मोनब्रै जुदि रं जायोब्ला नोंथांमोननिफ्राय 1 नाम्बार एबा 1 नाम्बार दाननाय जागोन एबा नेगेटिभ जागोन। स' बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना जायखौ हाया नोंथांमोना एन्सारखौ दाहो, एटेम्प्ट खालामनाङा। अके, थ' एटेम्प्ट खालामबा मा जागोन, जुदि मिस्टेक जायोब्ला नोंथांमोननिफ्राय 1 मार्क दाननाय जागोन। दा लोगोफोर गोबाव खालामब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव फैदों गोदानै साबस्क्राइब खालामना ला, बेबादि नोंथांमोना एसएससि, इन्डियान आर्मि, आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो। दा बिदिब्ला जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा बेयाव फैनानै नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो। बेनिफ्राय जायफोरा एडमिट मोनाखै, लेटेस्ट निउस दासिमबो फैथ'वाखै, जेब्ला फैगोन आं नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन जे एग्जाम होनो हामारगोन ना हामारला बेक डेटआव। थ' बिनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन जों गासैखौबो नायगोन। दा बिदिब्ला जों एडमिट डाउनलड खालामसै। बेनिफ्राय रिपर्टिं टाइम नोंथांमोना मा खालामनांगौ आरो लोगोसे मा खालामनाङा आं नोंथांमोननो गासैखौबो स्टेप बाय स्टेप होगासिनो दङ। दा बिदिब्ला जोङो एडमिट डाउनलड खालामग्रोनोसै। फार्स्ट स्टेपाव जागोन एग्जामा, जायफोरा दङ स' नोंथांमोना नायलां आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौबो हानायसेबां शेयार खालामना होबानो जाबाय। दा बिदिब्ला लडिं जागासिनो दङ एडमिट प्रसेसआव। दा नोंथांमोना जायफोरा गाबोन एग्जाम दङ 16 नभेम्बराव, थ' नोंथांमोना मोजां नाय जाहाथे नोंथांमोना मिस्टेक खालामा एग्जाम सेन्टाराव थांनानै। दा जों बेयाव एन्टार खालामबाय नाम्बारखौ, आइडिखौ, देन जोङो डेट अफ बार्थ होनांगोन, बेखौथ' बयबो मिथिखायो। दा बेनिफ्राय लोगोफोर एडमिटआ नोंथांमोना बेखौ अरिजिनेलखौ लांथारनांगोन, अरिजिनेल लांनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव फट' कपिस गांनै लांफानांगोन, पासपर्ट फट'। दा नै लोगोफोर बेयाव एडमिटआ डाउनलड जासिगोन। दा बेनिफ्राय लोगोफोर एग्जाम डेटआ 16 नभेम्बर ओंखारबाय। बेनिफ्राय रिपर्टिं टाइमा बेयाव 7:30 दङ आरो लोगोसे नोंथांमोननि एग्जामा जागायगोन फार्स्ट शिफ्टआ 9 AM निफ्राय 10:30 सिम आरो लोगोसे एग्जाम सेन्टारा जाबाय गुवाहाटि। स' लोगोफोर जोङो डाउनलड खालामग्रोनोसै एडमिटखौ। बेनिफ्राय नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव थांथारनांगौ ना थांथारनाङा जों बेयाव गासैखौबो नायगोन। दा लोगोफोर जाय नोंथांमोना मर्निंआव एग्जाम दङ, थ' नोंथांमोना नायग्रोदो। दा बेनो जाबाय नोंथांमोना अरिजिनेल एडमिट कार्ड लांफाथारनांगोन। बेनिफ्राय आइडि प्रुफ नोंथांमोना लांफानांगोन आरो जायफोरा आइडि प्रुफ गैया नोंथांमोना मेट्रिक पासनि सार्टिफिकेट लांफानो होदों एबा डेट अफ बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना लांफानो हागोन, अब्लानो एक्सेप्ट जागोन, जेबो जिंगा सिनांगौ गैया। दा बेखौ बुजिग्रोबाय। बेनिफ्राय नोंथांमोना आइ एग्रियाव थुनानै एडमिट डाउनलड खालामदो। दानिया जोङो एडमिटआव नायनोसै मा दंमारो, जों गासैखौबो नायनोसै। दा नायदो नै लोगोफोर, नोंथांमोना जेब्ला अनलाइन एग्जाम लिरगोन, जाय नोंथांमोना खनसेबो अनलाइन एग्जाम लिरफेराखै, माब्रै लगइन खालामनानै अनलाइन एग्जाम होनांगौ एसएससि जिडिआव एबा जायखिजाया अनलाइन एग्जामाव, अब्ला नोंथांमोना नाय। स' नोंथांमोननि माखासे लगइन अपसन थायो, बेनो जाबाय जेब्ला नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरगोन अब्ला नोंथांमोननि लगइन आइडिया जागोन रल नाम्बारजों डेट अफ बार्थ। स' लोगोफोर डेट अफ बार्थआ पासवर्ड जागोन, नोंथांमोना बेखौनो होनांगोन, जेरै 01/02/2000। स' नोंथांमोना बिदि होनो हायो, जायखिजाया नोंनि डेट अफ बार्थआनो पासवर्ड जायो। बेनिफ्राय लगइन आइडिया जाबाय नोंनिया रल नाम्बार। स' नोंथांमोना रल नाम्बार होनानै बेनिफ्राय नोंनि डेट अफ बार्थ होनानै थ' नोंथांमोना लगइन खालामनांगोन। आरो लगइन खालामनाय लोगो लोगो एग्जामा स्टार्ट जाया, जेब्ला टाइमिंआ काउन्ट जागोन एबा स्टार्ट जागोन अब्लासो नोंथांमोना एग्जामखौ स्टार्ट खालामनो हागोन आरो। दा बेखौनो लोगोफोर नोंथांमोना जेब्लायबो सिनसियार जाबानो जाबाय। बेनिफ्राय नायदो रिपर्टिं टाइम। दा लोगोफोर रिपर्टिं टाइमा बेयाव दङ 7:30, बेनिफ्राय 8:30 सिम नोंथांमोनखौ सोनाय जागोन। आरो जायफोरा 8:30 नि सिगां नोंथांमोना हाबा, अब्ला नोंथांमोनखौ गेटनिफ्राय सोनाय जानाय नङा। स' नोंथांमोना रिजेक्ट जागोन। दा बेखायनो लोगोफोर नोंथांमोना जेसे हागौ लाइनाव थाबानो जाबाय फार्स्ट। बेनिफ्राय नोंथांमोना थाबैनो हाब। बेनिफ्राय नोंथांमोननि गेट बन्द जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय बाय'मेट्रिक्स खालामनाय जागोन। बेनो जाबाय नोंथांमोनखौ फट' खेबगोन कम्पिउटाराव आरो फिंगारप्रिन्ट लानाय जागोन। स' नोंथांमोना बेखौ मावब्लासो अनलाइन एग्जामाव लगइन खालामनो हायो। दा बेखायनो नोंथांमोना बे खामानिखौ मावना ला। स' बेखायनो नोंथांमोना टाइमाव सहैबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोननि फार्स्ट शिफ्ट, बेनिफ्राय सेकेन्ड शिफ्ट आरो थार्ड शिफ्ट थानो हागौ। स' नोंथांमोना नायबानो जाबाय एडमिटआव। बेनिफ्राय एग्जामनि मार्क्सआ जाबाय 25 गासै मोनब्रै बाहागोनि फैगोन। बिनि गेजेराव जेनेरेल इन्टेलिजेन्स, बेनिफ्राय रिजनिंआव 25, दा जिके आरो जेनेरेल एवारनेसआव 25, बेनिफ्राय मेथ्सआव 25 आरो इंलिस नङाबा हिन्दी बेयाव 25। गासै एग्जामा जागोन 90 मिनिट्स। थ' नोंथांमोना 90 मिनिट्स एबा 1.5 घन्टा एग्जाम होनो हागोन। दा बेनिफ्राय टाइमिंआ ओरैबायदि खारगोन, जेब्ला नोंथांमोना लगइन खालामगोन टाइमा स्टार्ट जानाय लोगो लोगो 90 मिनिट्सनिफ्राय माइनास जाबोबाय थागोन आरो जेब्ला 0 जागोन नोंथांमोननि एग्जामा हारसिंनो साबमिट जागोन अट'मेटिक।
दा बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ लांफानो होदों एडमिट कार्ड अरिजिनेल बेनिफ्राय गांनै फट'कपिस लांफानांगोन आरो कभिडनि नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौथ' मिथिखायो आं बेखौ बुंबाय थाला स' नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय बेनिफ्राय सेल्फ डिक्लेरेसन फर्मखौ मानो लांनांगौ जों बेखौ दायो नायनोसै स' नोंथांमोना सानदों लांनाङा लोगोफोर नोंथांमोना गासैबो लांफाजोब जाहाथे गाइडलाइन्सखौ नोंथांमोना फल' खालाम दा नायो नायावनि खोथा नाथाय नोंथांमोना लांफानाया जोबोर मोजां बेखायनो नोंथांमोना सेल्फ डिक्लेरेसन फर्मखौ नोंथांमोना खालामनांगोन डाउनलड बेनो जाबाय एडमिट डाउनलड खालामबा नोंथांमोना मोनफाखागोन नाम्बार 4आव दङ फर्म नाम्बारा स' नोंथांमोना गासैखौबो डाउनलड खालामना ला बेनिफ्राय फिलआप खालामनानै नोंथांमोना बेखौ साबमिट होनांगोन बियोब्ला दा लोगोफोर नायाबो जानो हागौ थ' गाबोनसो मिथिसिगोन फार्स्ट सिपआव नायदोंबा नोंथांमोना लांफाजोबनांगोन नाथाय लांफानाया जोबोर मोजां बेनिफ्राय मबाइल फन नोंथांमोना बेयाव इउज खालामनो हाया केलकुलेटर गासैबो बेयाव रेस्ट्रिक्टेड दङ स' नोंथांमोना बेखौ नायना ला 9 नाम्बाराव बेनिफ्राय बेल गाननो मोना स' खायसे खायसे खेरा गाननो मोना थ' नोंथांमोना बेखौ माखासे नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायबानो जाबाय आरो दा बेफोरनोमोन लोगोफोर माखासे गाइडलाइन्सआ दा बिदिब्ला जोङो नायनोसै माबोरै जोङो फिलआप खालामनांगौ नैबे सेल्फ डिक्लेरेसनखौ थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दा लोगोफोर फर्मआ बेनो नाम्बार 4आव गोलैयो नोंथांमोना फर्म नाम्बार 4खौ डाउनलड खालामना हरदो बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना फिलआप खालामदो जेरै नोंनि नेम बेनिफ्राय रल नाम्बार आरो एग्जाम नेम एसएससि जिडि कनस्टेबल 2021 जागोन एग्जाम नेमा बेनिफ्राय एग्जाम डेटखौ होदो एग्जाम सिफ्ट होदो 1 2 3 थायो बेनिफ्राय सेन्टार नेम बेनिफ्राय नोंनि साइन स' नोंथांमोना बेखौ होनानै नोंथांमोना लांबानो जाबाय